बिहामजोफोरखौबो आङो एदावनानै मोजां मोनो जाय बिथांमोना आंनि मेथाइजों गोरोबफागोन आंखौ उनथिंजाय दायो खेबसे सोबाबानो जाबाय स्टेजआव अन्थाइ खुबैनाङा बोराय मानसियाबो बोरायबाय नाथाय गोसोआ बोरायाखै नैबे मेथाइजोंनो आंनि गोसोखौ नोंथांमोना हमनो हागोन बै सिख्लाया एसेबो लाजिया रागा मेला नुब्लानो बिगुमै लेंगोरा आंबोथ' खम साफ्लेखोनो होआबोला आंबोथ' फुदुंनो होआबोला फुल पेन्सिंनिफ्राय फैसाखौ खाया फुल पेन्सिंनिफ्राय फैसाखौ खाया बर' बाजारनि सिख्लाफोरा एसेबो लाजिया मानि बेग नुब्लानो न'आव गिगोरा बै सिख्लाया एसेबो लाजिया रागा जेला नुब्लानो बिगुमै लेंगोरा आंबोथ' फुदुंनो होआबोला